Hai guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि गोदान मोनसे भिडिअ आरो फिन खेबसे बरायनायखौ बावहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दं आरो जोंबो मोजाङै दं आरोना। ओमफ्राय नै जोंहा दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय आरोना। नै बेहा माजों गेलेगासिनो सैमा बेलाथि लानानै गेलेगासिनो नै बेहा सैमायाबो नायगासिनो नै मालाय हारसिंनो गेलेगासिनोथार नै नाहरदो दे दिंदिङा हाय होनदो दे नै हाय होनदो दे मैगं गायनो नागिरदोंहाय जोंहा मैगं नै हासो नागिरफैदां गोबोरखि हासारसो नागिरफैदां नै नोंसिना बिदि नङा हासारानो गैला नै जोंना दे गोजानाव था हायानो एसेल' जाथारबायहाय नै हायाबो जाब्रा जुब्रा जि बुरजाबावसो बेगराबो अबाव गायगोन दे जायगायानो गैया हाया नांगौथारगौमोनहाय फसायथारासै आं हाखौनो सानब्रैजोंनो रज'गोन बियो गोजौ गोजौ जाजोब्बाय हायानो रानस्रावस्राव नै बेहा दासो खिलिहांदों नै बेहा नै मैगङा जोंनि मैगङानो देरबाय नै देरबाय बेबो देरजोब्बायना जोंनि मैगङा देरजोब्बाय आरोना जा ओं होनदे देरजोबथारबाय होन मैगङा देरजोबथारबाय गासैबो देरजोब्बाय नामासै एम्फौ बादों नामासै मैगङावलाय एम्फौखौ बुथारनांगौमोनबा बिलाइ जाग्राखौ गोमोन जोंख्लाबलायदों गोमोना